तो गासैखौबो खुलुमहरनाय थाबाय आरो जोंनि बे नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै गासैबो जोंनि सराइबिल ओनसोलनि रायजो राजाफोरनिसिम आंनि गुरै खावलायहरनाय दिनै जोंहा लेट हलिचरन नार्जारिनि नैथि जे मेम'रियेल ट्रफि खेला जागासिनो दं दिनै गिबि खेब माने प्रथम दिन सानैनि हाबाफारि लानानै जोङो बे खामानिखौ मावदों तो गाबोन जोंहा फाइनाल गेम दिनै जोंहा फंबाय प्रेक्टिकेला जोंनि गेजेराव नुजाफैनो हादों इतिमध्य जोंनाव माखासे गान आरो डायलग होबाय बिथाङा आरो जोबोद मोनसे एन्टारटेनमेन्ट होदों लोगोसे जोंनि बे सराइबिल ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे लैहोर लैहोर ओंखारनानै जे फुटबल जिहेतु प्रेमिका फुटबल जेरै गेलेनायखौ मोजां मोनग्राखा दा बेनिखायनो गाबोननि दिनावबो जोंहा आरोबाव जिहेतु फाइनाल गेम जागोन बावहाय जोंना बिनानाव मनिषायाबो नुजाफैगोन बेनिखायनो आङो गासैबो रायजो राजाखौ खावलायहरबावदों जे गाबोन सेमि फाइनाल आरो फाइनाल गेमाव जाहाथे जोंनि बे सराइबिल ओनसोलनि गासैबो रायजो राजा फैनानै जोंखौ सहाय सहजुगिता खालामो लोगोसे जोंनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होफैयो तो आं आसा खालामबावबाय आरोबाव जोंनि बे लेट हलिचरन नार्जारि नैथि जे गेलेनाय जे बादायलायनाय जोंनि रायजोफोरनि जे रंजानाय आरो खुसिखौ आं जोबोर मोजां नुनो मोन्दों बेनिखायनो आं गासैबो रायजो राजाफोरखौ गोजोननाय बावहरदों बेवहाय गासै 8था टीमा बाहागो लादों जेरै गसाइगाव सालबागान जोंनि जमदुवार श्रीराम क्लाब कसुगाव बनजार FC बेबायदिनो हाथरखि क्लाब बेबायदिनो 8था टीमा जोंना अलरेडि गेलेगासिनो दङ दा बिथांमोननि गेजेराव सोरबाया देरहाबाय सोरबाया जेनबाय बेफोरखौ जोंहा खेलायाव देरहानाय थाखायो आरो बे खेलायावनो जोंहा केस मानि हिसाबै 40,000 जे उइनार बिनि थाखाय आरो जाय रानार्सआ बिनि थाखाय 25,000 उइथ ट्रफि आरो प्रत्येकटा खेलायावनो जोङो बेस्ट प्लेयार हिसाबै 1,000 केस मानि लोगोसे गांसे आरनायजों जों बरायनानै लादों आं रायजो राजाफोरनि सिगाङाव बेखौनो बुंनो सानदों जे नोंथांमोना आरोबाव गाबोननि जे फाइनाल गेम अर्थात गाबोन 8 थारिख रबिबार सेप्तेम्बर नोंथांमोना फैनानै जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो थाखाय आं खावलायहरनाय थाबाय।